दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोजोननाय मोनदों जे दिनै बे गोरोबथायाव जों बयबो बाहागो लानानै जोङो बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोरथियारि सोलायनाय लाबोनो बे गोरोबथाखौ खालामनो हादों। मानगोनां रायजोफोर गोबाङानो गोबां खोथा बुंदों, गोबाङानो गोबां बिजिरदों। बे गोरोबथायाव जों मा मोननो हाखो मा मोननो हायाखै जोङो दिनै बेखौ जुदि गोथौयै बिजिरनानै नायोबा गमामायैनो बे गोरोबथाया जोंनि थाखाय बेसेबा गिदिर गोरोबथा। बर' हारिनि थाखायल' नङा, आसामनि भारतनि मानसिफोरनि थाखायबो बे बेसेबा गिदिर गोरोबथा। बर'फोरनि थाखायथ' बेयो बेसेबा गिदिर मोजां मोनसे गोरोबथाखा। बयनिबो थाखाय बे गोरोबथाया माबा नङा माबा लाबोनानै फैदों। बर'नि सोमावसारनाया गाहाय गोजौ लामाजों फैनानै दिंग्राय दिंसि बेसेबांबा सुबुंनि थै आरो जिउनि बेसेनजों जोङो हाबा मावबोनो गोनां जादों। दिनै सोमावसारनायनि बाथ्राखौ रायलायोबा जोंहा 5,000निख्रुइ बांसिन मुंख्लं जाबाय, 20,000निख्रुइ बांसिन जेल जाबाय, बेसेबांबा पुलिस मिलिटारिजों बुख्रेब जाबाय। गाज्रि थासारिजों फैनानै बर' हारिया बे थासारियाव सफैदों। दिनै गोरोबथाया जेरैबायदि लुबैदों एरै मालाबाबो जाबोआखै। जि समाव 1993 मायथाइयाव BSC सुक्ति जादों, बै समाव आलादा रायजो बिदोंमोन। बै समनि दैदेनगिरिफ्राबो सावरायदोंमोन, आलादा रायजो मोनाबा जों गोजोना, जों आलादा रायजो जों जेरैखि जाया आलादा रायजोखौ दानानै होनांगोन, बे जोंनि जारिमिनारि मोन्थाय। नाथाय उनाव सम आरो थासारिखौ नायनानै बिथांमोना BSCखौनो लानानै सुक्ति खालामनो गोनां जादोंमोन। बिनि उनाव बेखौ गोजोनैनि फिन खेबसेबाव सोमावसारनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि गोबां आफादा गणतान्त्रिक सोमावसारबाय आरो BLTआ हाथियार दैनानै सोमावसारनानै 2003 मायथाइयाव BTC सुक्ति जादों। बे BTC सुक्तियावबो जोंनि दाबिया BTC नङामोन, जोंनि दाबिया आलादा रायजोसोमोन। आलादा रायजोनि थाखायनो सोमावसारदोंमोन। नाथाय सुक्तिया मोनसे 6 शिड्यूल एरेन्जमेन्टखौ लानानै सुक्ति खालामनो एबा गोरोबथा खालामनो गोनां जादों। बै समनि बर' हारिनि थासारिया बेबायदिनोमोन। जोंनि सुथुरफ्रा जोबोद गोख्रों। जोङो गोलाव सम सोमावसारोबा जोङो गासैबो बिथिंनिफ्राय थेर बेथेर जानो गोनां जागोन। आरो बेफोरखौनो बुजिनानै बर' दैदेनगिरिफ्रा सम सम नांगौ बायदि बिथांखि लानानै थांखि लानानै बे गोरोबथाफोरखौ खालामनानै हारिनि गेजेराव हां लानो हानाय, जिरायथ'नो हानाय माखासे थासारि दानानै होबोदों, जायनि थाखाय दिनै बर' हारिया मेङाजासे सोमावसारबाय थानो हादों। दा दिनैनि समाव जोङो नुबाय जे जोंनि जि हाथियार सोमावसारनाय NDPनि बियो 33 बोसोर जाबाय। NDP प्रग्रेसिभआ सिजफायार खालामदोंमोन 2005 मायथाइयाव। बिनिफ्राय फैनानै बायदिसिना गाज्रि थासारि जानानै NDPआ गावस्रानो गोनां जाबाय। खेबसे खेबनै गावस्रानानै मोनथाम बाहागो जाबाय। दिनै बियो जोंनि थाखाय साननो गोनां जादों। जों मानोना जों बयबो बुङो खौसेयानो गोहो। खौसे थानाय समाव जों गोहोआव थानो हायो, गावस्रा गावस्रि जायोबा जों लोरबां जायो। बेराफारसेथिं जोंखौ अनग्रा मानसिनि अनजिमाया जोबोद खम। सरकार सालायग्राफ्रा, राजखान्थि सामलायग्राफ्रा जोंखौ गोबां जेरैबायदि अननांगौ बेबायदि अना। बिथांमोना जोंनि थाखाय अराय सम माखासे कनस्पिरेसिफोरखौसो खालामो आरो बेवहाय गाब्र'नो गोनां जायोबा जों मालाबाबो ओंखारनो हाया। बेराफारसेथिं जोंनि जि राजखान्थि दङ, बे राजखान्थियाबो हारि दानायनि थाखाय नांगौ बायदि जायाखै। राजखान्थियाव जिरायग्रा मानसिफ्रा जोंनि सोमावसारनायनि हेंथासो खोथा बुङो, हेंथासो खामानि मावो। जों बयबो ज' जानो हानायमोनब्ला जोङो सोमावसारनायखौ आरोबाव गोलाव खालामनो हागौमोन, जोङो मोजां फिथाइ लाबोनो हागौमोन। नाथाय हारिनि जेरैबायदि बेले बेजे बे गासैबो थासारिखौ नायनानै मोनसे गोरोबथा खालामनानै हारियाव सान्थि लाबोनानै, स्टेबिलिटि लाबोनानै, मोनसे मोजां थासारि लाबोनानै इयुननि हाबाफारिखौ रनसायनांगोन होननानै जोङो गासैबो दैदेनगिरिफ्रा सावरायदों। बे गोरोबथानि सिगाङाव थांनाय 10-15 बोसोराव बेसेबांबा गोब्राब खामानि मावनो गोनां जादों। आंनि बैसोआथ' एसे खम बैसोनि, नाथाय जोंहा आदा गबिन्दमोन बायदि, उरखाव गोरा ब्रह्म बिथांमोन बायदिया गोबाव समनिफ्राय खस्थ' खालामबाय। हर सान दिल्लीनि दरखं दरखं, दिसपुरनि दरखं दरखं, सोरबा पलिटिसियाननि न'आव हरनि 12टा-1टायाव थांनानै, सोरबा अफिसारजों हरनि 12टा-1टायाव रायलायनानै बेसेबांबा खस्थ' खालामनानै सोरजोंबा सोंखारि जादों, सोरजोंबा रायलायजायाखै, सोरजोंबा दरजाखौ खेंनानै होजायाखै। मालाबा दिल्लीयाव थांनो आन्दलन खालामनो थाखा फैसा गैया, बेसेबांबा खस्थ', गावनि गेजेरावबो थासारिया मोजां नङा। बेबायदि समाव फैनानै नैबे गोरोबथाखौ खालामफैनाय जादों। दा मानगोनां रायजोफोर, बे गोरोबथाया जोंनो गोबां जिनिस लाबोनानै होफैदों। दिनै आसामनि मानसिफ्रा गोजोनदों, मानोना आसामा गावाखै, बेखौ लानानै बिसोरो गोजोनदों। दिल्ली दिसपुरा गोजोनदों, मानोना बिथांमोना सान्थि लाबोनो हाबाय, बेखौ लानानै सरकारा साक्सेस जादों।
जोङो बर' हारिया गोजोनदों मानोना जोंनि जोहोलावफ्रा जायफोर बांलादेश म्यानमार भुटानाव बेरायनानै बेसेबांबा सातजाला गुलि जाहां जाहां थैहां माखासेयाथ' थैलांबायानो बेबायदि थासारियाव थानानै दिनै मोनसे मान सन्माननि गेजेरजों गोरोबथा खालामनानै गावनि न'आव फैनो हादों। जेल जानाय जोंनि दैदेनगिरिया ओंखारनो हादों आरो बयनिख्रुइ देरसिन बाथ्राया आंनि थाखाय आंनि गोसो गोरबोआ अराय सम गाबखांबाय थायो जेला आं हाथियार लाग्रा जोंनि जोहोलावफोरनि खोथाखौ गोसोखाङो। जों जायफोर हाथियार लायाखै जोंनि बिब'फ्रा जोंनि बिमा बिफाया एसेबाबो सान्थियाव दङ। आंनि फिसालाया न'आव गैयाब्लाबो बहाबा नङा बहाबा दङ, नाथाय जायनि गथ'आ हाथियार लादों दिनै न'आव गैया बैसोरखौ लानानै आङो सानफ्रोमबो गाबखाङो आंनि गोसोआ। बिमाया न'आव गथ'आ फरायसालिनिफ्राय थाब सफैयाबानो होदावरि होसावरि जायो। आलासि जानो थांनानै सानसे साननै लेट सफैयोबा होदावरि होसावरि जायो। जायनि गथ'आ 15 बोसोर 20 बोसोर न'आव गैयामोन, जायनि सानफ्रोमबो गुलिनि सायाव गसंनानै थानो गोनां जादों, जिउआनो जोबां बैसोर बिमाफोरखौ बिसोरनि गोसोफोरखौ बै बिनानावफोरखौ जोङो दिनै साननांगोन। जायनि थाखाय दिनै सोरबा आंखौबो मैयानिफ्राय लिरदों, फोथाय खेबस' खालामबाय, बिट्रे खालामबाय, बायदिसिना खालामबाय। आङो सासे बिमानि सासे बिदा फंबायनि गोसोखौ नायनानै दिनै आंनि गोसोआबो गाबखांदों। मानसिया थांना थायोबा गासैबो खामानिखौ मावनो हायो, किन्तु मानसिफ्रा मोजां मानसिफ्रा थैजोबलाङोबा नोंनि हारिखौ सोर दैखांगोन? जोहोलावफ्रा गोसोदार जोहोलावफ्रा हारिनि थाखाय बावसोमनो हाग्रा मानसिफ्रा गासैबो थैलांजोबोबा जोंनि हारिखौ सोर बोखांगोन? बर'नि सोमावसारनायनि जारिमिनाव मोजां दैदेनगिरिफ्रा थैलांजोब्बाय। दिनै जोङो बै थासारिफोरखौ लाबोफिननो हाया। दा बेनिखायनो दिनै गावसोरनि थासारियाव बे गोरोबथाखौ जोङो लाबोनो गोनां जादों आरो दिनै जोंनि गेजेराव शान्ति। दिनै मुलुगनि मानसिफ्रानो बुंदों, भारतनि प्रधान मन्त्रिया दाख्लै फैनानै बुंदों बर'फोरनिफ्राय जोंहा सोलोंनो गोनां दङ। बिथांमोना दिनै गावसोरनि गेजेरावबो खौसेयै थांनानै सागान होनानै दिनै बर'नि गेजेराव हाथियार सोमावसारनायखौ फोजोबफैबाय आरो शान्ति गायसननानै लानो हाबाय। शान्तिखौ बयबो लुबैयो मुलुगाव, बियो बेसेबांबा गिदिर बाथ्रा। आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन। दिनै बेसेबांबा दिनै NDBSनिफ्राय म्यानमाराव दंहैयोमोन बिथांमोना जोबोद बायदिसिना थासारिनि गेजेराव जुजिनानै, नाथाय बर'नि गेजेराव शान्ति लाबोनो बिथांमोना जे दिनै ओंखारबोबाय, जेरैखि जाया फैनानै सागान होनानै दिनै जोंनि गेजेराव शान्ति लाबोनो हाबाय। आं बिथांमोनखौबो साबायखर बावगोन। NDB प्रग्रेसिभखौ साबायखर बावगोन। गेजेराव गोबां गाज्रि थासारि फैदोंमोन, नाथाय गोसो हमथानानै जेरैखि जाया नैबे समसिम लाबोनानै मान सन्माननि गेजेरजों मोनसे सुक्ति खालामनो हाबाय। बे गासैबो आफादफोर NDBनि रन्जन दैमारि बिथांखौबो आङो साबायखर बावदों। दिनै जोंनि गेजेराव जोंनि थासारिखौ जोंनो दानांगोन रायजोफोर। बे सुक्तियाव मा दङ? जोंनि सिमाया अरनायनि मोनसे लामा फैबाय। जोंनि सुबुं अनजिमाखौ जों लुबैनाय बायदि बानायनानै लानो हानायनि मोनसे लामा फैबाय बे गोरोबथानि गेजेरजों। बे गोरोबथानि गेजेरजों बाहेरानि बर'फ्रा BSc BTC आव जेबो मोनैफोरनि थाखाय दिनै बिथांमोनाबो सोमावसारदों, थैदों, जिउ होदों। बिथांमोना दिनै बड'लेण्ड बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनबाय। कार्बि आंलंनि इस्युआ दानो खम समनि गेजेरावनो सुस्रांजालांगोन होननानै बे गोरोबथायाव लिरनाय दङ। बेजों लोगोसे दिनै BTC आव पुलिस डिसिफोरखौ जेबो बुंनो हायामोन। दिनै पुलिस डिसिफ्रा जोंनि खोथा खोनासंनांगौनि माखासे बेवहाय बे गोरोबथानि गेजेरजों जों गोहोखौ मोनबाय। बे गोरोबथानि गेजेरजों दिनै जोङो आरोबाव गोबां जिनिस मोनबावनो हादों जेखौ आङो बुंनानै फोजोबनो हाया। दिनै खेराइसालि जोङो मोनदों। खेराइया बर'नि बयनिख्रुइबो गोजामसिन देरसिन जोंनि हारिनि हारिमु सिनायथिया जोनोम जादों खेराइनिफ्राय। आरो थांनाय मोननै सुक्तियाव बे खेराइनि जेबो गैयामोन, नाथाय दिनै जोङो भेरगावआव मोनसे खेराइसालि लुनो हागोन जेखौ मुलुगनि मानसिफ्रा नायनानै नुफैगोन बर'फोरनि खेराइया मा। बे गोरोबथानि थाखाय कुमारिकाटायाव बाथौनि सायाव मोनसे जोंनि गोजामसिन बाथौ धोरोमनि मोनसे फसंथान बेवहाय गायसननो हानाय जाबाय। बै समावनो बिदोंमोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटि। दिनै सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावनो मोननो हाबाय। जोङो NIT मोननो हाबाय। जोङो गोबां जिनिस बेवहाय दङ। दिनै जोंनि भेन्सार स्कुलनि मास्टारफोर, भेन्सार कलेजफोर बोसोर फोरोंनानै रिटायार जालाङो, बेथन मोना। बै मानसिफ्रा दिनै बेसेबांबा खस्थ' जायो। जोङो नैबे गोरोबथायाव जों रायलायनानै बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबां स्कुल कलेज दङ सागान होजासिम दाख्लै 27 जानुवारिसिम गासैबो प्रभिन्सियेलाइज जानांगोन होननानै लिरनानै लाना फैदों आरो बेखौ सरकारा खालामनानै होनांगोन। बेवहाय खुनु क्राइटेरिया गैया। बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय जिखिनि फरायसालि दङ बेबो प्रभिन्सियेलाइज जानांगोन।
बर'फोरनि जे सेपारेट डाइरेक्टरेट बिदोंमोन बियो जेरैखि जाया गायसनजानांगोन बे सुक्तियाव बे गोरोबथायाव लिरनानै लाबोदों हा हुनि खोथा बिटिसि ओनसोलनि हा हुआथ' बिनि गोहोआ जोंनियावनो दङ नाथाय बिटिसिनि बाहेरनि बिटिआरनि बाहेरनि जिफोर हा हु बेवहाय बे लेन्ड ब्लकनि बाहेराव थानाय जोंनि मानसिफोरनि हाया रैखाथि गैया नैबे गोरोबथायाव रोखा रोखा लिरनाय दङ बेवहाय जेरैखि जाया बे हाफोरा गोदान मोनसे आयेन जानानै जोंनि मानसिनि सायाव जोंनि मानसियानो रैखाथि मोननांगौ बिनि अनगायै दाख्लैबावै फोसावदों 1500 कौटि थाखा फैगोन बे 1500 कौटि थाखाखौ सोरबा बुंदों आं ओरै खालामगोन ओरै राननानै होगोन जों बुंदों बे 1500 कौटि थाखाखौ लामा दालां बानायनो मोना लामा दालां बानायनो आसाम सरकार भारत सरकारा फैसा हरखायो लाबोनोसो रोंनांगोन नाथाय बे फैसाया गोरिब गुन्द्राफोरनि जायनि थाखाय जों जुजिदों जाय गोरिब गुन्द्राया दिनै मोजाङै ओंखाम बोथिनै मोनजायाखै जाय जोंनि लाइमोनफोरा दिनै स्कुल कलेज गारनानै बेकार जानानै दङ बिसोरनि राहा लामा बानायनायावसो नैबे 1500 कौटि थाखाया बाहायजानांगोन अब्लासो सुबुंनि जिउनि मानदान्दाया जौगागोन दा नंखायनो रायजोफोर जोङो बे सुक्तिखौ लानानै दिनै गासैबो जोङो मोनसे सिमां मोगथां जोङो नुदों आलादा रायजोखौ गारबाय फाइनाल गोरोबथा होननानै लिरदों बायदिसिना गोबां भइस होदों बे फाइनाल गोरोबथा माबा गोरोबथा बे जेबो नङा रायजोफोर सरकारासो सानदों फाइनाल जोंखौ जोंनि गोसोआव सेमि फाइनाल ना फाइनाल जोंसो थिग खालामगोन बेखौ नों उखैनायखौ नों मोनजायाबा नों गांनायखौ नों लोंनो मोनाबा मा फाइनाल जागोन बेला 100 बार फाइनाल जागोन बियो दा बेखौ लानानै साननांगौ जेबो गैया गोसो गोरबोआसो सोरबाया आं दाखालि बुंदों मैया सासे आंखौ बुंहरदों मैया जोंहा बुदों बल'ब आदायाबो बुंदों जे बड'लेण्डखौ सोरबाया जौआव गलायनानै लोंनो नागिरनाय खोनानाय खोथाखौसो बुंदोंमोन आङो दाखालिबावै सोरबा बेबायदि खालामनो नागिरो नाथाय जोङो बेखौ बिखायाव सोनानै लानांगोन मानो बड'लेण्ड होननाय सोदोबा बर' हारिनि जिउ रेखा बेजोंसो बर' हारिया थांना थागोन बे बड'लेण्ड सोदोबजों बर' हारिया थांना थानायनि सिमां नुयो बड'लेण्ड सोदोबजों बर' हारिया खौसे जायो बड'लेण्ड सोदोबजों बर' हारिया जुजिनायनि गोहो मोनो बड'लेण्ड सोदोबजों बर' हारिया गावनि हारिखौ सोद्रोम जौ जुवा दायना बुथारनाय खोमसि फोथायनाय गासैनिफ्राय उदां खालामनानै गेरेमसा हारि दानायनि सिमां नुयो बे बड'लेण्ड सोदोबजोंनो दा बेखौ लानानै रावबो गोनो गोथो जानो नाङा ओंखायनो बिएसि जादों बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बिटिसि जादों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल दिनै जादों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे जोंनि गोरबो सिंनिसो आरो आं मिजिंथियो आं हास्थायो दिनै जोंहा सिलाइनि आन्दलना जोब्बाय दिनै राजा लामानि आन्दलना साननैसोनि थाखाय जोब्बाय दायो जोंनि बर'नि जेसेबां जोंहा हाथियार सोमावसारनाय दैदेनगिरिफोर जायफोरा बिखायाव माखासे सिमां दङ बर' हारिनि थाखाय जों बयबो खौसे जानानै हारि जौगानायनि खामानि मावनांगोन जोङो साननैसोनि थाखाय राजा लामानि सोमावसारनायखौ दोनथ'गोन एबार जोंहा फोथारखौ नायनांगोन जोंनि माइ दुब्लिया मा जानानै दङ जोंनि बिदा फंबाय बिनानावफ्रा ओंखाम मोनजायैनि गुजरात हारिनियाव थांदों बिसोरखौ लानानै फैफिननांगोन गावनि बिमा बुरैखौ न'आव थानानै नायनो हानाय जानांगोन गावनि बिफा बोराइखौ न'आव थानानै नायनो हानाय जानांगोन बेवहायनो आबाद मावनानै जि दानानै बायदिसिना खामानि मावनानै जानो हानाय जानांगोन बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो जों बिदा फंबाय बिब' बिनानाव बे 15 लाख बर'फ्रा खौसे जानानै सानोबा जोंनि न'खरखौ जोङो साबस्राखांहोनो हायैनि जेबो गैया रायजोफोर जों बेखौ हागोन जों बिनि थाखाय खामानि मावनांगोन।